नोंथांमोना गोबाङानो सानफा एफा फट' दैखाङो नङा होमबा? जों गासैबो सानफा एफा फट'फोरखौ जों दैखाङो। नाथाय बे फट'फोरखौ जोङो माबोरै जोङो स्टर खालामना लाखिनो हायो बेखौ जोङो सानफ्लाङा। मालाबा जुदि जोंनि बे मबाइल एबा मेम'रिया गाज्रि जायोब्ला बेफोर फट'फोरखौ जोङो मोनफिननाया गोब्राब जायो। बेखायनो जोङो मोनसे जायगा नायनानै बेखौ जुदि स्टर खालामनानै दोनो अब्ला नोंथाङा थैजासिम बे फट'फोरखौ नायनो हागोन बा लाखिनानै दोननो हागोन। उनावहाय नोंथाङा नायनो होमब्लाबो बेखौ हागोन। नोंथाङा थैजासिम बे फट'आ थागोन। ओंखायनो नैबे मोनसे ट्रिकखौ नोंथाङा नायनानै ला, मोजाङै नायनानै ला। जुदि बुजि मोनाखैब्ला मोजाङै सोंफिननानै ला नोंथांमोना मोजाङै भिडिअ बानायफिननानै दिन्थिगोन नोंथांमोननो। नोंथांमोना गोबाङानो बेबायदि गोबां प्रब्लेम फेस जादों जानांगौ। सोरनियाबा मबाइला गाज्रि जादों, सोरनियाबा गोमादों, सोरनिबा मेम'रिया गाज्रि जादों। नाथाय बेखौ जोङो फट'फोरखौ बेकआप खालामफिननायाव जोङो बहुद प्रब्लेम जायो। बेखायनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों गुगोल फट'स होननाय एप्स मोनसे दङ। बेखौ नोंथांनि मबाइलाव दङ, नाथाय नोंथांनि मबाइलाव जुदि गैया नोंथाङा इनस्टल खालामनानै लानो हागोन। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै ला। नोंथांनि मबाइलाव नैबे एप्सआ दङ जानांगौ। प्ले स्ट'र होनना बुङो, एसे ब्राउजार नैबे प्ले स्ट'र। बेखौ अपेन खालामनानै ला। बिनि उनावहाय अपेन खालामनानै नोंथाङा बेवहाय सार्च खालाम गुगोल फट'स। नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय स्क्रिनाव बेयो गुगोल फट'स। बेखौ नोंथांमोना इनस्टल खालामनानै अपेन खालाम। बेवहाय इमेल नांगौ जागोन। नोंथाङा इमेलनि थ्रुयै नोंथाङा बेखौ सेभ खालामनानै लाखिनो हागोन। खालामनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुगोन। नोंथांमोना जुदि इमेल बानायनो रोङाबा आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोननो इमेल बानायनानै दिन्थिगोन माबायदि आनलिमिटेड इमेल बानायनो हायो नोंथांनि मबाइल नाम्बारजों। नोंथांमोननि मबाइलाव दंखायो मोनसे नङा मोनसे इमेल थाखायो। सोरबा खुलिना होनाय बा गाव खुलिनाय, बेखौ नोंथाङा नायनानै ला। इमेल आरो पासवार्ड बे मोननैखौ गोनांथि जागोन। गुगोलाव दंखायोब्लाथ' टेनसन गैया, बेवहाय रिडाइरेक्ट जागोन। बेनि उनाव बेबायदि अपेन खालामनायनि उनाव नोंथाङा नैबे टार्न अन बेकआप बेखौ क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय हाइ कुवालिटि दोङो। नोंथाङा मा साइजआव नोंथाङा कुवालिटि हिसाबै नोंथाङा पस्ट खालामनो हागोन बा आपल'ड खालामनो हागोन। बेवहाय बे फट'सआव बेवहाय फ्रि 15 GB मोनो। बेवहाय नुनो मोनदों फुल रिजल्युसन बेकआप फार्स्ट 15 GB फ्रि। बेवहाय 15 GB फ्रि दोङो। एक्सट्रा मेम'रिनि गोनांथि गैया नोंथांमोन आं बे एमबिनि सोमोन्दै दा बुंथ'ला। आं बेखौ कनफार्म खालामना होनि, नोंथांमोनाबो कनफार्म खालामना हो। बेनि उनावहाय नेक्स्ट खालामलांबाय था। नेक्स्ट डान। बेनि उनावहाय बेवहाय बेबायदि फैगोन। नाथाय बेवहाय नोंथांमोना फट'फोरा गासैबो फैगोन। नोंथांनि जिखिना मेम'रियाव दङमोन बेखिना फैजोबगोन। मबाइल बा मेम'रियाव थानाय गासै फट'फोरा बेवहाय फैजोब्बाय नोंथांमोना नुनो मोनदों। नाथाय बेखौ जोङो बेकआप खालामनांगोन, बे इमेइलाव सोना दोननांगोन। नोंथांनि मेम'रियाव बा फनाव थानाय जेसेबां फट' दङ बेफोर दानजाजोबलांबाबो नैबे एप्सआव नोंथाङा मोनफिनजोबगोन। बेवहाय थाजोबगोन मबाइल मेम'रियाव दानजालांब्लाबो। आरो मबाइला गोमाब्लाबो नोंथाङा बे फट'फोरखौ मोनफिनजोबगोन। नोंथाङा अनलि नोंथांनि इमेल आरो पासवार्डखौल' गोसोआव लाखिनांगोन। नोंथांमोना नुनो मोनदों बे गोजौआव एसे ब्लुर जादों नोंथांमोन, सरि फ्रेन्ड। नोंथांमोना बे गोजौआव नुनो मोनदों बेवहाय बेकआप जागासिनो दङ नोंथांमोन। बे गोजौ खनायाव नैबे बेखौ नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना हो। बेनि उनाव बेबायदि नुगोन। बेवहाय नुनो मोनदों बेकिं आप 711 माने 711टा आइटेम लेफ्ट माने आपल'ड जागासिनो दङ बे फट'सआव। बेवहाय नोंथाङा डाटा अन खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन। बेखौ आपल'ड खालामनो एमबि नांगोन नोंथांमोन। मोनसे फट' जेसेबां एमबि जायो। नाथाय बेखौ नोंथांमोना टेनसन लानाङा। नोंथाङा मा समाव नोंथाङा बेकआप खालामनो गोसो बेवहाय खालामनो हागोन। बेखौ खेबसे क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव बेवहाय सेलेक्ट खालामनानै हो माखौ बेकआप खालामगोन माखौ बेकआप खालामा। नोंथाङा बेबायदिबो दोनबाय थानो हागोन। बेकिं आप जागासिनो दङ। 710 जाबाय, 11 मोनसे आपल'ड जालायबाय। दा बिदिनो गासैखौबो आपल'ड खालामनायाव टाइम नांगोन। नोंथाङा एमबिखौ नायनानै नोंथाङा गोसो बायदियै स्टपबो खालामनानै दोननो हागोन आरो बेखौ अनबो खालामना दोननो हागोन बेकआपखौ। अब्ला हारसिंनो बियो बेकआप जागासिनो थागोन। दा बेयो हारसिंनो बेकआप जागासिनो दं फ्रेन्ड।
नोंथाङा जुदि बेखौ बन्द' खालामनोबा बेकआपखौ बन्द' खालामनोबा नैबे फट' सेटिंआव क्लिक खालामनानै हो बेनि उनाव बेवहाय साउन्ड नुदों बेकआप बेवहाय खेबसे क्लिक खालामनानै सरि बहाबा थुफ्लांजादों गोजौनि बेवहाय बेकआप बेवहाय नुनो मोनदों बेकआप बेखौ अफ खालामना होब्लानो जागोन नोंथांमोन बेखौ आं अफ खालामनानै होबाय अब्लानिया बेयो बेकआप जालिया बन्द' जाबाय मोनदों गोजौआव दहाय आं नोंथांमोनखौ दिन्थिनाय बायदियै बे गोजौआव बेयो बेकआपआ गैथ'ला नोंथांमोन दा बेखौ नोंथाङा बेकआप खालामफिननो गोनांब्ला बहा थुनांगोन नायनानै लादो बे गोजौआवनो थुनांगोन नोंथांमोन बे गोजौआव खेबसे क्लिक खालामनानै हो बेनि उनाव बेवहाय नुदों बेकआप अफ जाना दङमोन बेनिफ्राय उनावहाय बेयो अन जागोन माखौ बेकआप खालामो फट'खौबो सेलेक्ट खालामना लानो हागोन नोंथांमोना आरो जुदि गासैखौबो बेकआप खालामनो गोसोब्ला बे फट' सेटिंआव थांनानै बेवहाय बेखौ अन खालामना हो अब्लानो गासै फट'आनो मोनसे बेकआप जाजोबलांगोन नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैब्ला माबाफोर सोंनो गोनां दङब्ला सोंनो हागोन नोंथांमोन डाटा लिमिट रिच अफ जाना दङ बेखिनिनिफ्राय नोंथांमोना बुजि मोनाखैबा आरो सोंफिननो हागोन मोजाङै नोंथांमोननो सर्टै मोनसेबाव भिडिअ आपल'ड खालामनानै होगोन भिडिअआ गोलावद्राय जाबाय नोंथांमोन इमेलखौ माबायदि बानायनो नोंथांमोन आं क्रिएट खालामनो दिन्थिगोन जुदि नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामोब्ला बेखिनियानोसै नोंथांमोन थेंक्स फर वाचिं बाय बाय